Good morning everyone. Eसे सिगाङाव सरायघाट दालां मोनसिगोन. सरायघाट दालां मोनबाय. दानिया आं दिन्थिनोसै सरायघाट दालां. सरायघाट दालाङाव फैया 20 बोसोरसो जाबाय. 20 बोसोरनि उनाव दिनै आगान होदों. नैबे सरायघाट दालां ओरै जिं जिं नाय जोबोर बिउटिफुल भिउ माने एकदम गोबां सोलायबाय. मोननै जाबाय नै बैथिं मोनसे दं. दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन. नोंथांमोना नायलांबाय था. भिडिअखौ स्किप खालामनाङा. मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम. लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव. Oh yeah. This is called sita. Oh, what a wonderful. What a imagine yaar. नायदो आं खाथियावनो मोजां देखायबावबाय नै दानिया जिराबा एकदम सिरियाखानायाव. मासेल' दं. आव ओरै नाहर ओरै जेनो जे काम जे जे बिनि नामा जेब्रा जे look at me जे come here please. बिनि नामा जेलै लोगोफोर. जे होननाय लोगो लोगो खावब्ला ओरैनो हावलायदों. जे hello जे hello जे please look at me. There are 2 deers. Colors of red. 2 deers looking very nice. Nele wah gong dंलायो गं. खुबैना मैखौ बारा सेफटि नांलायाना ओरैनो जानला मोनला दोननो हायो. नुवाखै फान्था इयो बे फान्थालै फान्था. हाय सना ओरैनो हरलाय. हाय आदार होग्रा बासन माबा दं. बासन बर्तनफोर. मानै दं बेयाव. नायदो लोगोफोर. इन्जय खालाम. नायनानै इन्जय खालामदो. आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव. आरो अननानै साबस्क्राइब खालामना होदो. लोगोफोर बे समाव सिरियाखानायाव बेरायगासिनो दं. ओंखाम उखैबायलै लोगोफोर. दै गांबाय. हाजो गाखोनानै जोबोद मेंबाय. सिरियाखाना सिङाव दं. नै बेयाव नै मै दङ लोगोफोर. जेराव नायो जेरै गिदिङो जेरैथिं नायो बिथिंनो जुनार नुयो. बायदि नुफेरि जुनारफोरखौ दिनै नुजोबबाय. मैखौबो नुनो मोना जोंनि गामियावबो. नै जोंनि ओनसोलाव नुनो मोना. बेयाव फैनानै नुनो मोनदों नै. गिदिर खालै नै एकदम
नायदो लोगोफोर इन्जय खालामदो नायनानै भिडिअखौ नायनानै इन्जय खालाम wow very amazing what a beautiful wow ra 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 your name black tiger tell me your name tell me your name black tiger huh oh wow what a wonderful it is not dream yeah सिमाङाव नङा दै मोगथाङावसो लोगोफोर एकदम खाथियावनो मेगनजों मेगन जानायजों ब्लेक टाइगार दारि दं ना हाय आर यू हंग्री खाना भूख लगी है क्या हेलो भूख लगा है खाना मिला कि नहीं मिला दिस इज कॉल्ड हिप्पोपो इन द स्विमिंग पूल नाउ you have seen guys this is most important things in our life what is sleeping inside the water wow what a wonderful imagine सोमोनांथावना लोगोफोर सान्दुं बादानायजों अजगर जिबौ अजगर गोजाननिफ्राय एसे मोजांलै अजगर wow this is crocodile now you can see guys this is called crocodile goler माथो थिथा केरेला बागान बोले सायाव इनो खासेयाव हाबा एसे गिदिर नै मेटका सिङाव दं लाजिदों ओंखाराखै Gerlei bayi tindu lagi lihat angge. Deh, kesa banai. Kesa karla, mancing. Malah bila kau gele, bang, abi kau segeli, ya lagi apa? Gele dulu kau kenapa? Ini denai, jia mau ini. Madung biau? Bathua? Daubo? Daubo budong? Hah? Oh, jibu dong nama? Oh, do not tease the animals. Ra. Nang menang jibu deh, kene deh logoफोर. Hah? Owl. Amali. Oi burma. Hama nङा बोरमाबो होनलायबाय जों बिसोरो फानजारियाव जोबना दोनजानानै बेसे खस्थ' मोनदों बाहेरायाव उदाङै बिरनो मोना प्रियाथ' मेंबाय खोमा मेंखाबाय मेंनायालाय मा नायखो बुरजामानियानो नायबाय दाउ बायदिसिना जुनार नोंसोरबो नायनो फै लोगोफोर नायनो फैनो हागोन जाय नायनो गोसो दं जायगाया बारा गोजान नङा गुवाहाटी सिटीनि सिङाव दं मा बुस्थु बेलाय मोजां सिनायहरालै गोजाननिफ्राय मजा इंटरेस्ट केले खायो
दायो मजा इन्ट्रेस्ट खा लोगोफोरा थाफानायबा मोजांसिन जागौमोन नै इखिजाय ओंखारनोसै ओंखाय ओंखारफैबाय नै दानिया आरो जुनारसालियाव थांबावनोसै फैबाय थादो गासिबो रायन' गान्दा गोबाव जाबायलै गान्दा नुयिया पिक्सारावसो नुबाय थायो बेसां गाखोनांगौ नांसिनो फैबाय थायो गारि एबार बेनलाय नोंसोरखौ जेबो खालामखोमा ओरै साथिंबो बे गान्दा बेजों सिस्लाय लोगोसे दोननाय मोसायाव थानाय जाजोबबाय गांखो जाग्रा जाया गान्दा बहुद मेंबायलै लोगोफोर आयु माबोरै खारदों नोंसोरलाय आयु मासे गोजौ आयु उदै मानजोब्बाय बाला नायदो आयु मासे गोजौ मेन बुस्थुआ नैबेसो ओइ मालि अजगर माथाम दङ दै लोगोफोर माथाम हमना दोननायलै अजगर जिबौ आयना सिङाव दं आदारखौ माबायदि होयो गोजौनिफ्राय होयोना आदारखौ गोजौनिफ्राय होयो लायन हेलौ लायन ए खासेव नै खासेव दं बेयाव नै लोगोफोर खासेव दङ धनेस दाउ दङ गोबां बायदि दाउ दं मा दाउ दं बाथ' काका रायलायदों माथो जों आदार मोनजादों काका आमायसो जों काका नङा जोंखौ मा काका आबौ होनलाबायनांगौ आदासो आदा ओइ सिङाव दं नायलांदो लोगोफोर नै दा जों सिरियाखानायाव हाबबाय सिरियाखानानि मोसा मैदेर मुफुर गान्दा नोंथांमोना नुनो मोनसिगोन नायलांबाय था भिडिअखौ स्किप खालामनाङा आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लोगोसे शेयार खालाम